गिबि गिबियावनो आं खुलुमग्रोबाय। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बर' बाजार गोजौ फरायसालिनि जि थासारि, बे थासारिखौ जोङो मोनसे जारिमिन हिसाबै जोङो लिरनाय महराव जोङो गालांनायनि मोनसे गिदिर थांखिया। मानो होनब्ला बे दिहिङाव जोंहा मोजां फरायनो हानाय मोनसे फरायसालि गैयामोन। मोजां बेबायदि मोनसे आबहावा गैयामोन फरायनायनि, आरो मोजां गुन गोनां सोलोंथाइ बा मोजां सोलोंथाइ लानानै बे दिहिंनि फरायसाफ्रा जिबादि फरायनायनि मिजिं खालामदों, बे मिजिं मथे फरायसाफ्रा मोजाङै फरायनानै गावखौ दानो हायामोन। दा बे बिथिंनिफ्राय जोंनि फरायसालिया जेब्ला समनिफ्राय गायसनजादों, बे गायसननायनि उननिफ्राय खमैबो 15 बोसोरसो बारलांनायनि उनावहाय फोरोंगिरिनि समस्या, न'नि समस्या, फरायसानि फरायनाय जि आबहावा, बेबो मोनसे गैयामोन। नाथाय उनावहाय जोङो माखासे रायजो राजानि हेफाजाबजों बे फरायसालिखौ दैदेननायाव जों हेफाजाब मोननानै जोङो गोरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसाफोरखौ फोरोंनानै मोजां मोनसे आब्रुथिजों सोलोंथाइ होनो हानानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बेखौ जोङो इयुन जोलैनो आरो इयुन फैगासिनो थानाय समफोराव जोंनि हारिनि, जोंनि रावनि, जोंनि थुनलाइ फेहेरनाय आरो इयुन बायदि थांखि लानानै जोंनि दिहिङाव जाहाथे जोङो आरोबाव जौगालांनो हायो नामा, बेखौ नोजोर लाखिनानै जोङो मोनसे जिखिनि जोङो 45 बोसोर जालांबाय, 45 बोसोर जालांबाय, बे 45 बोसोरनि जि जोंनि रिजाल्टनिफ्राय आराम्भ खालामनानै जोङो सामलायनायनिफ्राय आराम्भ खालामनानै जोङो दुखु खस्थ' खालामनानै जि जोङो नाजायोब्ला जोंनि गेजेराव जोङो जौगासार जानो हायो। आरो फरायसाफोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ लाहोनानै जोङो हादोरनि, हारिनि जोङो साफा सुबुं जोङो सोरजिनो हायो। बे बिथिंखौ जोङो इयुन जोलैनो मिथिहोनो थाखाय जोङो मोनसे जारिमिन बायदि लिरनाय महराव जोङो बिसम्बि गांसे दिहुननानै गालांनानै इयुन जोलैफोरखौ जोङो मोजाङै मिथिसारहोनो थाखाय जोङो बेखौ खालामनाय जादों। आरोबाव जोंनि दिहिङाव बा जोंनि फरायसालिनि गेजेरजों मा फरायलांखो, बेसेबां गोजौसिम फरायनानै मा बिभागाव जोङो सुबुं सोरजिनो हाखो, बे गासिबो बाथ्राफोरखौ नैबे बिसम्बिनि गेजेरजों जोङो सुबुंफोरनो जोङो राननानै होनो हागोन। बे थांखिखौबो लाफानानै इयुननि फैबाय थानाय उन्दै गथ'फोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो सिगाङाव जोङो गोबां बोसोर बारलांनायनि उनावबो सरकारिकरन जायाखैमोन। बेनि थाखाय जोङो बेबायदि आफाद जोङो खुंफेराखैमोन। आरो बे खुंफिननो हायैनि एकमात्र जाहोनानो जाबाय रां राहा आरो जोंनि थासारि। आरो बे थासारि मोजां नङिनि थाखाय जोङो बिदि खालामबोनो हायाखै। दा जोबनायाव जों दिनै एसे जोंनि हारिनिनो मोनसे गभर्नमेन्ट जों मोननो हाबाय। आरो बे गभर्नमेन्टनि सिगाङाव जोङो जोंनि फरायसालिनि जि थासारि, बेखौ मिथिहोनायनिबो मोनसे थांखिजों जोङो नैबे गल्डेन जुबिलिखौ खुंनाय जादोंमोन। दा आसा खालामदों बे गल्डेन जुबिलिनि गेजेरजों जोंनि गेजेरनि
आरो जोंनि दिहिंनि उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे गामि गलानि न'खरफ्रोमबो न'खरनि बिमा बिफाफोरखौ मोनसे थुलुंगाखांहोनाय मोनसे फोजाखांनाय बेबायदि मोनसे ओंथिजों जोङो निस्सय आरोबाव बेनिख्रुइ साबसिन जोङो इयुनाव खालामहैनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों।